राजा बर'खौ मादब कलिता मुंनि दुथाङा गोबौ हाथियारजों गाग्लोबना खाफालाव गोब्राब जोखोम खालामदों। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि सिङाव थानाय नयाबस्ति हालाम खैरानि बेबसरा गामिनि महेश बर' आरो रिता बर'नि फिसाज्ला राजा बर'खौ थांनाय 7 जुन खालि हरनि 10:30 रिंगायाव मादब कलिता मुंनि दुथाङा गोबौ हाथियारजों खाफालाव दानख्लाबनानै गोब्राब जोखोम खालामो। गाग्लोबजानाय राजा बर'आ जाथायनि सायाव फोरमायनाय बादिब्ला 7 जुन खालि हरनि समाव हालेवग्रा ट्रेक्टराव थाव गैयैलाय डिजेल थाव लायनो होननानै थांदोंमोन आरो थावखौ लाना गिदिंबोफिननाय समावनो लामायाव मादब कलिता मुंनि दुथाङा गोबौ हाथियारजों खाफालाव दानख्लाबनानै जखम खालामो होननानै फोरमायो। जाथायजों लोब्बा थानाय मादब कलिताखौ बरबरी पुलिस थानायाव एजाहार होनाय जादोंमोनब्लाबो दिनैसिम बरबरी थानानि पुलिसा दायनिगिरि मादब कलिताखौ हमनो जेबो राहा लायाखै होननानै राजा बर'आ अजद दैखांदों। जाथायखौ मोनथिनानै आफादगिरि राहुल रामसियारिनि दैदेननायाव बाक्सा जिल्ला बनसुआ राजा बर' आरो बिथांनि नखरखौ दिनै खौरां लाफैयो। लोगोसे बाक्सा जिल्ला बनसुनि आफादगिरि राहुल रामसियारि बिथाङा जाथायजों सोमोन्दो थानाय मादब कलिताखौ थाबैनो पुलिसा 24 घन्टानि गेजेराव हमनानै नायबिजिरना आयेन बायदि साजा होनो पुलिस बिफानखौ खावलायो। लोगोसे बिथाङा दायनिगिरिखौ पुलिसा हमाबोला रायजोफोरजों लोगोसे खौसेयै खुद्रिसारनाय हाबाफारि लानो गोनां बायद' जागोन होननानैबो बुंथिबावो। नामा राजा बर' गामिया जाबाय खैरानि बेबसरा। बेनिफ्राय जों गारिनि थाव लायनो थांदोंमोन बोरिखा दंखिजा। ओमफ्राय फैबाय थानाय समावनो माने उन्दुना दंमोन बिसोरो। उन्दुना थायोबा जों मानसिफोरखौ नुनानै उन्दुना थानायखौ नुना हरन दामदोंमोन। हरन दामनायाव माने अकस्मात उथिनानै बिसोर डाइरेक्टलि एटेक खालामदों। एटेक खालामनायाव माने सासेखौल'सो सिनायनो हादों आरो जेनेबा इयाव मादब सिनायनो हानाय सुबुंनि मुंखौ फोरमायनो हागोन नामा? ओं हागोन। मादब कलिता होनो बिनि नामखौ। बे जाथाया माब्ला जादोंमोन नामा? बेयो 7 तारिखै हरनि मोनानि मिनिमाम 10:30 नोंखौ माने आघात जानाय नुदों बबे जायगायाव आघात जादों फोरमायनो नामा? बेलेग जायगायावथ' जायाखै जानाया खालि मेगन खाथियाव जानायानो आरो डाइरेक्टलि एटेक खालामदों ना बेलेगाव खालामनो मोनदिया ओमफ्राय मानसिफोरखौ सिनायनाय बायदि मोननानै खारजोबदों माने बिसोरो बे सासेखौल' लाखिनो हादों। जाथायनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों जायाखै? केसखौथ' होदोंमोन नाथाय दिनैसिम जेबो माबा गैया माने बेफोरनि जेबो एक्सन लायाखै। दा मा बुंनो सानो? दा बेफोरखौ एक्सन लानांगौ आरो थबैनो माबा न्याय मोननांगौ आरो दा जोङो बेफोरदि आरो गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय बैफोर ओनसोलाव जुदि दिनै गोजोन थासारिखौ जुदि गुबुंले खालामनो नागिरदोंब्ला बेखौ एक्सुअलि जोंनि प्रसासन आरो सोरखारा बेखौ खोब इम्परटेन्ट होनांगौ। मानो होनोब्ला दिनै जोङो जेसेबां गोजोननाय मोन्दों होननानै बुंदों दिनैथ' जों नुबाय जोंनि बे ओनसोलाव गोजोननायानो गैया। रावबो जुदि फ्रिलि बेरायनोनो हायाब्ला दिनै जुदि लामानिफ्राय न'निफ्राय ओंखारलांनायाव जुदि न' मोनफैनायावबो जुदि दिनैबो जुदि गिफिननांगौ जादोंब्ला मोनसे समनि बाथ्राया बेलेग। दिनै होसिख्राव बुङो सोरखारा जे जोंनि ओनसोलाव गोजोननाय फैबाय होननानै बोरो गोजोननाय? दिनै गावबा गावनि खामानिनि थाखाय थाङोब्ला दिनै न' मोनफैगोन ना मोनफैना बिनि खुनु निस्सयथायानो गैया। अब्ला बेखौ सोरखारा मा खालामदों? नंखायनो जोङो बेहाय खबर लाफैनानै राजु बर' बिथांनि न'आव फैनानै जों खबर लाफैनानै जों दा बे जायगानिफ्राय जोङो राजा बर'नि न'आव फैनानै जों खबर लाफैनानै जों मिथिबाय जे एजाहार होखांनायनि उनावबो प्रसासना जेबो बे मादब कलिताखौ हमनो हायाखै। जोङो बे नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जों बुंनो सानो जे मादब कलिताखौ थाबैनो हमनांगौ आरो बेखौ नायज' बिसार खालामनांगौ, उसित बिसार खालामनानै बेनो जिखिनि साजा होनांगौ बेखौ साजा होनांगौ। नङाब्ला जोङो थाबैनो जों रायजो राजाखौ लानानै जोङो बेनि जंगि आन्दलन खालामो। आरो दिनैयो जाय बेक्तिफोरा दिनै मा उनाव बेफोरनो बिराद गाज्रि जालांगोन। बर' हारसा मायबा हेनथेन जालांजोबो। नाथायबा दिनैयो रावआबो जाथि पार्टियाव सोरनिबाया मोजांबो गाज्रिबो थाखायो। दिनै बैफोर गाज्रिफोरखौ दिनै जात पात नायनानै खुनु लाब गैया। सोरनि जाथिनि बेखौ नायनांगौ गैया। जाय मानसिया दिनै गाज्रि मावदों बेखौ जोंहा प्रसासन दङ, दिनै जोंहा सोरखार दङ, बिसोरखौ थाबैनो इनिसियेटिभ लानांगौ। दा बेखौनो बुंबाय आङो जे जोंनि सोरखारा पुलिस प्रसासना बाक्सा डिस्ट्रिक्टनिया बेखौ थाबैनो उइदिन 24 आवारनि गेजेराव बिथां मादब कलिताखौ हमनांगौ आरो बेखौ जेलाव हरनांगौ आरो जोंनि राजा बर'नो जोंनो बिसार नांगौ, न्याय होनांगौ। बेखिनिखौनो आं बुंबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट।
जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयर पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360